फैदो जों बयबो खौसेयै। जेराव अनलायनाय फोथायलायनाय गैया बेवहाय गोजोननायबो थाया। जेराव खौसेथि गैया बेवहाय जौगानायबो थाया। बेखायनो मुलुग संसारनि दुलाराय बर' हारियानो फैदो जों बयबो खौसेयै अनलायनायनि माला सुजुदिनि आरो गाव गावनि अनसेमाजों फैदो जों बयबो खौसेयै गासै बर' हारिया दोंसे लामायाव गावजों गाव फोथायथिखौ दिदोम खालामना फैदो जों बयबो खौसेयै हारि महरै नखर खुंलांदिनि थार गियानजों आरजिना गोदान मुगानि सोलोंथाइ बादायलायनायनि गेजेरजों फैदो जों बयबो खौसेयै सोलोंथाइनि गियान लास्रोदिनि। सोलोंथाइनि गियानजों गाव गावनो बुजिलायनायनि गेजेरजों दुलाराय बर' हारियानो खौसेथि सुजुदिनि गासैबो बर'फोर दोंसे लामाजों आगान सुरदिनि। फैदो फै बर' हारियानो खौसेथि जाफिनदिनि दुलाराय बर' हारियानो रायजोखौ लायफिनदोनि। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।